खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला कारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खोराव दङ जों मिथिगौ थांनाय दान एबा सेप्तेम्बर दानाव आसामनि गोबां जिल्लायाव आसाम सोरखारनि बिथोन बादियै आयेन बेरेखा सोरखारनि हायाव दखल खालामनानै थानाय गोबां माइनरिटि हारि एबा मुस्लिम हारिनि सायाव एबेक्सन खालामदोंमोन जायनि फिथाइ महरै गलाघाट जिल्ला बिश्वनाथ गवालपारा कार्बि आंलं वेस्ट कार्बि आंलं लखिमपुर नगाव आरो तिनिसुकिया बायदि आसामनि जिल्लाफोराव गोहोम गोग्लैदोंमोन बेखौ लानानै मुस्लिम फरायसा आफाद थामहिनबा आमसुआ गोख्रोङै रायजोनि दाब दाब जायगायाव सोरखारनि हेंथा बिजेपि सोरखारनि हेंथा सोमावसारनायबो खालामदोंमोन जेराव एबेक्सनखौ बन्द खालामनांगौ मानो मुस्लिम सुबुंफोरखौल' टार्गेट खालामनानै एबेक्सन खालामदों बे बाथ्राखौ बिथा खालामनानै बिथांमोना गोबां अजद दिखांदोंमोन थेवब्लाबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोनाव थाद'नाय गैयाजासे एबेक्सना सोलिदोंमोन बेबादिनो फिन आरोबाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैबाय थानाय समाव थाबैनो एबेक्सन खालामबावगौनि बाथ्रा फोरमायथिदों नाथाय बे बारनि एबेक्सनाव बिटिसिआवबो रायजो जानाय माइनरिटि हारिनि सायावबो एबेक्सन खालामगोन नामा लोगोसे ट्राइबेल बर' मिसिं राभानि सायावबो होस्रांनाय हाबाफारि लागोन नामा बे मोनसे सोंलु जानानै फैदों नाथाय गिबि मन्थ्रिया थांनाय माखासे दान सिगां बुंनाय बादिब्ला आसामनि थागिबि एबा ट्राइबेल सुबुंफोरनि सायाव एबेक्सनखौ खालामनाय जानाय नङा जेराव बिसोरा जेसेबांखि फरेस्ट ओनसोलाव थाया मानो बिथांमोना रायजो जानो थाखाय राइट्स दं बिथांमोना फरेस्टनि लेन्ड राइट एबा लेन्ड पाट्टा मोननायनि खाबु दं एबा फरेस्ट ओनसोलाव रायजो जाब्लाबो बिथांमोना हानि पाट्टा एबा हा फोरमान बिलाइ मोननो खाबु दं नाथाय बेबादि समावबो एबेक्सनखौ आयेन बेरेखा दखल खालामनानै थानाय गासैबो हारिनि सायावनो एबेक्सनखौ खालामगोन नामा बेखौ उननि समासो फोरमायसिगोन नैथि खोराङाव दङ दिनैनि जानो गोनां बिपिएफ सोरखारनि समायखेरा लानायनि साखाफारा जानाया आबुं महर मोनबाय दिनैनि समाव बिटिसिआव बिपिएफ दोलोआ सोरखार जानो थाखाय समायखेरा लागोन बिटिसिनि बाथि मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि समायखेरा लानाया दिनै फुंनि 11 आरो 12 रिंगासो समाव बिटिसिनि बड'फा नोगोराव जानो थांगासिनो दं आरो दिनै बे समायखेरा लानाय हाबाफारिनि साखाफारा जानाया जोबनानै थांबाय मख'नो गोनांदि दिनैनि बिपिएफ दोलोनि समायखेरा लानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य जेराव बिथाङा मोनफैनानै थाखानानै दं गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो त्रिपुरानि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो दिनै सा 8निफ्राय लानानै सा 10 बिथांमोनाबो समायखेरा लागोन होनना मिथि मोनदों थामथि खोराङाव दङ आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि हरखाबै रुंसारि जानानै थांनायाव लोब्बा थानाय दासिम माखासे सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनायनि उनाव फिन सन्दीपन गार्गखौबो जायखिजाया समावनो हमनाय जागोन बे समाव जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ फास्ट ट्रेकआव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा गोनां सन्दीपन गार्गखौ जायखिजाया समावनो खानाय जागोन होनना सुलुङाव फोरमायदों मख'नो गोनां बाथ्रादि सिंगापुराव जुबिन गार्गनि रुंसारि जानाय जायगायाव सन्दीपन गार्गआबो दैयाव दुगैनाय समाव दंमोन होनना मिथिहोदों मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय श्याम कनु महन्त सिद्धार्थ शर्मा शेखर ज्योति गोस्वामी आरो अमृत प्रभा महन्तमोनखौ सिआइडिआ एरेस्ट खालामबाय बे समाव सन्दीपन गार्गनियावबो एसआइटिआ गुवारै सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं सन्दीपन गार्गखौ जायखिजाया समावनो खागोन होनना मिथि मोननाय जादों श्याम कनु महन्त आरो बिनि बिसि अनिता महन्तआबो सिंगापुराव जुबिनजों लोगोसे थांदोंमोन 19 सेप्तेम्बर खालाराव जेब्ला रुंसारि जादोंमोन अब्ला बेराफारसेथिं सिंगापुराव जुबिन गार्गखौ बिस होनानैसो बुथारनाय जादोंमोन जेराव सिद्धार्थ शर्माया जौजों बिसखौ लायनायनि गोख्रों अजद होदों शेखर ज्योति गोस्वामीया शेखर ज्योति गोस्वामीखौ 14 साननि थाखाय एसआइटिनि आवथायाव लाबोनायाव बे बाथ्राया रिमान्ड मदआव मुंख'नाय जादों जेराव एसआइटिआ रिमान्ड मदआव मुंख'नायनि थाखायनो शेखर आरो अमृत प्रभाखौ 14 साननि थाखाय सिआइडिनि कास्टडियाव दैथायहरनाय जादों 1 जानुवारि 2026निफ्राय पेन कार्डखौ बन्द खालामनाय जागोन जुदि नोंथाङा पेन कार्डनि गोदान नेमफोरखौ उनसंनानै मानियाब्ला
फैगौ 31 डिसेम्बर 2025 मायथाइनि गेजेराव जाय पेन कार्डफोरा आधार कार्डजों लिंक नङा बेफोरखौ ब्लक खालामनाय जासिगोन होननानै फोसावदों सरकारा जायनि जाहोनाव सुबुंफोरा इनकाम टेक्स रिटार्न्स जमा होनो हानाय नङा टेक्स रिफान्ड्सनि थाखाय खावलायनो हानाय नङा एबा गोनां बेंकिं आरो राङारि हाबा मावनो हानाय नङा सेलारि क्रेडिट्स आरो एकाउन्टनि लेनदेनफोरखौबो होबथानो हागौ बेफोरबादि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय सुबुंफोरा मावख'आरि टेक्स फाइलिं पर्टेल वेबसाइटआव थांनो हागोन आरो गावनि पेन आधार होनानै OTP होनानै कनफार्म खालामनानै लिंक आधार अप्शनखौ सायख'नानै पेन कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनानै लानो हागोन इउक' बेंकनि मानकाचार दालायाव 9,50,000 रां बोखांनो हानाय 1.2 मिलियन रां सोमोनांथावै खावनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 बेंक मावफारियाफोरखौ पुलिसआ सनिबारखालि खादों मख'नो गोनांदि मानकाचारनि गेजेराव थानाय नैथि इउक' बेंकनि ब्रान्च मेनेजारआ शुक्रबारखालि सानजौफुनि 2 रिंगासो समाव गेटखौ सिमफायनानै 12 लाख रां खावदोंमोन होननानै मोनसे अजद मोननाय जादों बेलासि 4 रिंगायाव ब्रान्च मेनेजारआ 1.2 मिलियन रां खावनायनि खौरांखौ मानकाचार पुलिसनो होयो लोगो लोगो मानकाचार थानानि बिबानगिरि दीपक बरग'हायनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया इउक' बेंकआव सफैदोंमोन जाथायखौ गोबां सन्देह गोनां साननानै पुलिसआ थाबैनो जिल्ला बिबानगिरिनो खौरां हरदोंमोन दसे समनि गेजेरावनो 3 पुलिस डिपुटि सुपारिनटेन्डेन्टआ मानकाचार इउक' बेंकआव सफैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो आरो मोनाबिलि 6 रिंगासोआव गोजौ थाखोनि पुलिस सुपारिनटेन्डेन्ट बिथाङाबो जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय जाथायथिलियाव नुजाथिफैदोंमोन बेंकनि मावफारियाफोरखौ सन्देह खालामनानै पुलिसआ बेंकनि सीसीटीवी केमेराखौ नायबिजिरो आरो सोमोनांथावै सिखाव खावनाय समाव सीसीटीवी केमेराखौ बन्द खालामनाय जादोंमोन थेवब्लाबो 3 सुबुंखौ एरेस्ट खालामनायाव जाफुंसार जानो हायो सनितपुर जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव सानफ्रोमबो हराव मोसौ खावग्रा दुथां हानजाफोरा सरासनस्रा आबादारिफोरखौ सिगिगासिनो दं आरो गोबां मोसौफोरखौबो खावनानै लांगासिनो थादों बे बेलायाव मोसौ खावग्रा हानजानि गिलु बालु हानजानि गिख्रंथाव गाग्लोबनाय आरो मैया फुंनि समाव कावाइमारियाव जायगानि सुबुंफोरा खारखोमानानै खारबोनाय मोसौ खावग्रा हानजानि सासे सोद्रोमाखौ खानो हादों जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला शुक्रबारनि फुंबिलियाव 3 सोद्रोमानि सिखाव हानजाया तेलामारा पुलिस थानानि सिङाव थानाय पुटिया पुखुरी गामिनि थागिबि नित्यानन्द कौशनि न'आव हाबनो नाजादोंमोन आरो बे जाथायाव न'नि बिगोमाया हरनि समाव हरखाबनो दावराव खोनादोंमोन आरो हमदांनो मोनदोंमोन दि सिखावफ्रा फैदों होनना लोगो लोगो हस्रिखावनानै सिखाव होननानै न'नि बिगोमानि गाबनायखौ खोनानानै जायगानि सुबुंफोरा जाथायथिलियाव फैयो जायनि जाउनाव मोसौ खावग्रा हानजाया गावजों गाव लोगोसे लाबोनाय गारिखौ बाहायनानै खारखोमानो नाजादोंमोन नाथाय जायगानि सासे लाइमोना सिखावफोरा बाहायनाय शेवरलेट गारिखौ उल्था फारसेनिफ्राय गावनि गारिजों होथेनानै होबथायो आरो बिसोरनि मेगननि मोखाङाव होथेनाय लामाजों मोगा-मोगि जानानै मोसौ खावग्रा हानजाया खारनो हायाखैमोन आरो बिसोर लोगोआवनो लाबोनाय गारिखौ जायगायावनो दोनथ'नो गोनां जादोंमोन जेराव माखासेया खारखोमानो गोनां जायो आरो सासेया हमजायो हजाय जिल्लानि दब'खायाव मोनसे दान्थे-बिदान्थे गोनां जाथाया सोराङाव फैदों जेराव सासे बेंगुरा सुबुंनि गाहाय मन्थ्रिनि बिथांखिनि न'नि रांखौ कास्टमार सार्भिस सेन्टारनि बिगुमानि मुङाव जाख्ल'नायनि अजद होदों खौरां मोननाय बायदिब्ला दबका पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब जारुननि रुंसारि आब्दुल कादिरनि बेंगुरा फिसाज्ला कापिल उद्दिना गाहाय मन्थ्रि थाग्रा न' बिथांखिनि सिङाव गंसे न' मोननो हादोंमोन कापिल उद्दिननि बिसियाबो सिरि आरो बेंगा गरिब बेंगुरा कापिल उद्दिना पान्जाब नेशनेल बेंक कोड नम्बर 23/93 नि सिङाव थानाय कसादिपारा एरिया कास्टमार सार्भिस सेन्टाराव एकाउन्ट खुलिदोंमोन आरो खान्थि बादियै रांनि लेनदेन खालामगासिनो दंमोन बे एकाउन्टनि गेजेरजों गाहाय मन्थ्रिनि थाग्रा न' एबा PMAY बिथांखिनि रांखौ दैथायहरदोंब्लाबो सानै सुबुं मिजानुर रहमान लस्कर आरो कामरुप जाय कास्टमारनि सार्भिस सेन्टारखौ सामलायदोंमोन बे सुबुङा बेंगुरा सुबुंनि एकाउन्टनिफ्राय 17,000 रां जाख्ल'नायनि खैसार खालामदोंमोन आरो दबका पुलिस थानायाव अजद होनाय जादोंमोन गोबां समफोरावनो बर'नि माखासे राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बायदि समाजनि गनायजाथावै सावगारि एबा भिडिअ खालामनानै फोसावनायखौ नुनो मोनबोबाय थादों बेबायदिनो 2025नि BTC बिसायख'थियाव UPPL दोलोआ जेननायखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव UPPLनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर' आरो माखासे UPPLनि दैदेनगिरिफोरखौ गोबां समाजारि बिजोंनि गेजेरजों नंखायै गनायजाथावै सावगारि एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव स्प्रेड एबा भाइरेल खालामनानै होदों
बेबादिनो फिन आरोबाव प्रमद बर'खौ सासे बिबायारिजों रुजुनानै सावगारि खालामनानै फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। थारैनो बैसोर लाइमोनफोरा गावखौनो मा दिन्थिनो सानदों? प्रमद बर'ल' नङा, गोबां समफोरावनो माब्लाबा BPFनि गाहाय हाग्रामा महिलारी आरो गोबां दैदेनगिरिफोरखौबो समाजारि बिजोंनि गेजेरजों समाजनि गनायजाथावै नंखाय एडिट खालामनानै फोसावनानै होबोबाय थानायखौ नुनो मोनदों। जायफोरा बेबादि पस्ट खालामदों बिथांमोना माब्लाबाबो साना जे माब्लाबा समाव सोरनिबा फिसा दाय एबा फिसा गोरोन्थियावनो गिदिर दाय गोनां जानो हागौ एबा गिदिर खहा गोनां जानो हागौ होननानै सांग्रां जाब्लानो जाबाय। माब्लाबा समाव सोरनिबा फिसा दायावनो गिदिर दाय गोनां जानो हागौ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेजों लोगोसे नोंथाङा लाइक, शेयार खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों।